लोगोफोर बरायबाय बड'ज अफ इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव दा आसा खालामो फंबायमोना बिनानावमोना बयबो प्रेक्टिस खालामगासिनो दं। दा बे भिडिअ जाबाय आसाम पुलिसनि फिजिकेल टेस्टनि सायाव। दा कनस्टेबल एसआइ कामान्ड' लेभेलाव पस्टआ फैबाय। दा बेयाव एग्जाम लिरनो काट अफ बेसेबां नांगोन बेनि सायाव जों कभार खालामगोन आरो बे पस्टआ डिस्ट्रिक्ट वाइसआव बेसेबां काट अफ थांगोन एबा स्टेट वाइस नामा बेनि सायावबो नोंथांमोननो लेटेस्ट आपडेट 16 जानुवारि आरो लोगोसे इलेक्सन 2026 बेनि सायाव जों कभार खालामगोन। बेखायनो भिडिअखौ हानायसेबां नायलां आरो ड्राइभार ग्रेड 4 आरो माब्रै सेलेक्शन खालामगोन बेनि सायावबो नोंथांमोना नैबे भिडिअआव गासैबो डिटेल्सखौ मोनगोन। दा बेखायनो भिडिअखौ नायजोब आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला लेटेस्ट आपडेटखौ नोंथांमोना मोननो हागोन। दा जों थांनि अफिसियेल वेबसाइटआव। स' दायो जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव आरो फैनाय लोगो लोगो 16 डिसेम्बराव गासैबो पस्टआनो गावगाबागाव लिंकआव थांनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। जेरै हमना ला सबसे देरसिन एसआइ पस्टआव एबिइउबि, बेनिफ्राय कनस्टेबल एबिइउबि आरो लोगोसे एपिआरअ लेभेलाव आरो ड्राइभाराव आरो लोगोसे ग्रेड 4 पस्टआव बे गासैबो पस्टआनो नोंथांमोना 16 जानुवारिसिम एप्लाइ खालामनो हागोन। दानिया एसए लेभेलाव पस्टआ बेखिनिखौ दङ। नोंथांमोना भिडिअ नायखाबाय, जुदि नायाखैब्ला बेनि फुल्लि सिलेक्शन प्रसेसखौ आं दहाय भिडिअ होदों, डिसक्रिप्सनाव लिंकआ दङ, थांनानै नायनो हागोन। दा गोबांथार कमेन्ट्स खालामदों नैबे ग्रेड 4आव एग्जाम दंना गैया होननानै। खायसे माने भिडिअ नायजोबा क्लास 6 पास जानाय लोगो लोगोनो हागोन, आप टु एचएस पास लेभेलसिम हागोन। बेयाव खुनु एग्जाम गैया। 50 नाम्बारनि प्रेक्टिकेल टेस्ट दङ, संनाय खावनाय बा हमना ला हासिब सिबनाय खामानि मावनाय टेस्ट दङ, माने पोस्ट वाइसआव आरो। दा बेवहाय पास जाबानो नोंथांमोना 17 नाम्बार मोनबानो पास जागोन, नाथाय काट अफआ बेखिनिनिफ्राय बारा थांगोन। आरो बेयो माब्ला जागोन बेनो जाबाय नोंथांमोननिया बेनो जे जानुवारि बेनिफ्राय फेब्रुवारि, जानुवारि लास्ट सप्ता आरो फेब्रुवारियाव बियो जागोन नोंथांमोननि स्किल टेस्टआ ग्रेड 4 लेभेला। दा जों बेखौ दोनथ'नानै काट अफनि सायाव, मानोना देग्लायनि पस्टखौथ' मिन्थिखाबाय जोङो फैगोन अफिसियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो पस्टखौ नायदो। नैबे पस्टआ जाबाय इउबि लेभेलाव आरो बे जाबाय एबि लेभेलाव। बे पस्टआ अल आसामनिसो डिस्ट्रिक्ट वाइज पस्टआ बियो नङा। दा बेखायनो काट अफआ बेसेबां थांगोन डाइरेक्टलि रावबो बुंनो हाया। दा बेखौल' बुंनो हायो हाइ लेभेल काट अफ थांगोन, माने गोबां काट अफ हाइ लेभेल थांगोन। बेखिनि पस्टखौ डिस्ट्रिक्ट वाइसआव राननांगौबा खायसे डिस्ट्रिक्टआव पस्टआनो सासे आरो सानैल' थागोन। दा बेखायनो बिथांमोना बेवहाय मा खालामगोन जे मोनसे अभारअल काट अफ लानायनि चान्सआ दङ। दा जों बेयाव क्लिक खालामबा मोनखागोन। खुनु बेवहाय माने जोङो पस्टआनो खम नालाय, नाथाय एसे एनै बारायनो हागौ। अब्लाबो नोंथांमोननि दायो मेन खामानिया जाबाय फुल प्रेक्टिस। दायो फुल प्रेक्टिस खालामनांगोन। जास्ट 60 डेजसोल' टाइमा दंसै। मानि थाखाय आं बेखौ बुंनो होनोबा काट अफखौ जाहाथे मोजां लानो हायो। दा खुनु कमप्रमाइस गैया। एबिइउबि कनस्टेबलाव नैबे लं जाम्प आरो सिनाबाव नोंथांमोना 20आव 20 लाथारनांगोन। जुदि 19 मोनबाबो नोंथांमोना काट अफ फैनाय नङा बादि कन्डिसनाव दङ। खारन दायो हाइलि कम्पिटिसन, ओरैबादि बादायलायनाय जासिगोन दानि आपकामिं पस्टआव। अके, आरो दाखालिनो 54 गाहाम थांदों एबिआव आरो 34 गाहाम थांदों, माने 34 गाहाम थांदों इउबि लेभेलाव। स' बेखौ नायोबा बिनिफ्राय +1 एबा फिसा पइन्टआ एसे बारा थांगोन। दा बेखायनो बेखौ टारगेट खालामथारनांगोन। जुदि बेखौ क्रस खालामबासो आं सानो बेनो जाबाय रिटेन एग्जामाव एडमिट फैगोन। नाथाय नोंथांमोना एसेबांबो डिमटिभेट दाजा, माने बयनाबो देहाया एखे थाबाय थाया। दा बेखायनो जेसेबां हायो देहाखौ जोथोन लाखि। आरो बे फिजिकेल टेस्टआ माब्ला जाथावगौ दा नायदो, बे डेटखौ नाय। बे डेटखौ नायनानै नोंथांमोना गावनो खुद एनालाइज खालामनो हागोन। आं मोनसे नोंथांमोननो रेफारेन्स होगोन। 2026नि एप्रिल आरो मे दानाव बेनो जाबाय आसाम बिधान सभा एबा हेमन्त बिथांमोननि इलेक्सन दङ। दा बेनिखायनो बिथांमोना फकास खालामगोन जे इलेक्सननि सिगां साख्रि होनानै आरो लोगोसे गोबांथार साख्रि होनानै गोबांथार माने भट मोननो। दा बेथ' जाखायो गासैबो सरकारावनो, जियानो जा बे जेबो नङा, नाथाय साख्रिल' मोननांगौ जोंनि इयुथ्सफोरा। दा बेखायनो जुदि एप्रिल मेयाव इलेक्सन जायोब्ला नायदो 16 जानुवारिया बिनि लास्ट डेट। बिनिफ्राय एडमिट माने एग्जाम सेन्टार एडमिट इसु खालामनायाव 15 डेजखौनो लादो। अके, 15 डेजखौनो लादो। दा जों गासैखौबो रायलायदों। एबिइउबि कनस्टेबल,
एसआई बेनिफ्राय कमान्ड' लेभेलावबो माने ओभारअल जों बेवहाय डिसकास खालामबाय दे गासैबो पस्टखौनो माने मेनसन खालामाखैमोन गासैखौबो लादो हमना लादो गासै पस्टआनो 15 डेज खालामलायो एडमिट इसु खालामनायाव सेन्टार इसु खालामनायाव मानोना गोबां माखासे जायगा नांगौ जायो आरो लोगोसे जुदि रिलि खालामनोबा बे रिलि खालामनोबा एबा एग्जाम कन्डाक्ट खालामनोबा माखासे मेन पावारनि गोनांथि जायो आरो गोबांथार सेन्टारजोंहाय डिसकास खालामनांगौ जायो माबाफोर जुदि एग्जाम जायोबा माने कलेजनि एग्जाम जायोब्ला स्कुलनि एग्जाम जायोबा एग्जाम खालामनायाव एसे खस्थ' मोनो नालाय बेखायनो मास्टारफोरा माने नांगौ जायोबा इनचार्ज नांगौ जायो थ' बेखायनो गोबां टाइम लायो जिखुनु जाया सान्डेआव एग्जाम खालामो गभर्नमेन्ट जबा बेखौ जों मिथिखागौ नाथाय बेफोरबादि टाइम खालामनायावनो 15 निफ्राय 20 डेज गाहामखौ जोङो हमनानै लादो अके देन अब्ला नोंथांमोना मा जागोन फेब्रुवारि हाबबायनो फेब्रुवारि सेकेन्ड सप्ताह अके हमना ला 8 फेब्रुवारिनिफ्राय बे फिजिकेल टेस्टआ जानाय चान्सआ दङ बेनो जाबाय डिस्ट्रिक्ट वाइसआवहाय जानाय चान्सआ दङ फिजिकेल टेस्टआ डिस्ट्रिक्ट वाइस जागोन नाथाय बिनि काट अफआसो डिस्ट्रिक्टआव थांनाय चान्सखौ आङो नुहुरासै मानोना पस्टआ बेखिनियाव आरो अके एसआइआनो जा बा गुबुन जा जेरै एसआइआव थाङो मोनसे स्पेशल काट अफ थिग बेबादिनो एबार नैबे कनस्टेबोलावबो ड्राइभारावबो बा जायखिजाया पस्टआव बेबायदि थांनायनि इसाराखौ जोङो दायो नुनो मोनदों दा बेखायनो बे भिडिअ खालामनाय जाहोना बेनो जे नोंथांमोना हौवाफोर हिन्जावफोर बिनानाव फंबायमोनहा जाहाथे फुल प्रेक्टिस खालामो कुनु कम्प्रमाइज गैया बेनो जाबाय एबिआव 60 नाम्बाराव नोंथांमोना 54 आरो 55 लानो हायोबा बयसफोरा आं सानो रिटेन एग्जामाव फैनायनि चान्सआ दङ एडमिटआ आरो 34 आरो 35 लानो हायोबा चान्स दङ इउबि लेभेलाव दा बेखौ गोबां हाई लेभेल बुंगोन मानोना बुंनांगौ जादों पस्टआनो जोबोर खम बेखायनो बेखिनि काट अफखौहाय दायो बुंनांगौ जादों खम थांबाथ' जोबोर मोजां दा जों जेब्लायबो हाई लेभेलखौ लानांगौ अब्लासो जोंनि नाजानाया माने मोजां जागोन दा बेखौ जों मिथिबाय दानिया एग्जामखौ माब्ला खालामगोन हमना ला फिजिकेल टेस्टआ जोंहा थाब जागोन थांनाय बाराव जेरैहाय खायसे पस्टआव थाबनो जादोंमोन थिग बेबादिनो हमना ला जोङो फिजिकेल टेस्टआव 15 डेज जों लाबावबाय अब्ला हमना ला फेब्रुवारि दाना जोबजोब्बाय 28 डेज थायो नालाय बियो जोब्बाय दाना एग्जाम स' एग्जाम आरो रिजाल्ट दा जोङो मार्चनि हमना ला 10 निफ्राय 15 मार्चनि गेजेराव बेनो जाहैबाय एग्जाम कन्डाक्ट खालामनानै लास्ट सप्ता मार्चआवहाय बिनि रिजाल्टआ फैनो हागौ नाथाय मोनसे बाथ्रा गोसोआव ला जेब्ला इलेक्सन जागोन ना एप्रिल आरो मेयावहाय एप्रिलनि लास्ट सप्ताथिं जायोब्ला जुदि एएमसिसि नाङोबा थांनाय बाराव जेरै बिटिसिआव जादोंमोन साख्रि होनो हायाना बेखायनो बिथांमोना टारगेट लागोन एएमसिसि नांनाय सिगांनो साख्रि होनो टारगेट लागोन दा बेखायनो नोंथांमोननि साख्रिया जुदि सरकारा मावोब्ला बेनो जाबाय मार्च दानावहाय आसाम पुलिसाव गोदान जइन जागोन बेल' नङा एडिआरइ डिएमइ जेरावबो आसामनि जिनिखि साख्रि आपकामिं ग्रेड 3 आरो ग्रेड 4आव फरेस्टआव बेनिफ्राय ड्राइभाराव ग्रेड 4आव मार्च दानावनो एपइन्टमेन्ट लेटारखौ मोनगोन आरो एप्रिल मेयावहाय इलेक्सन जानानै सोर सरकार दायो बे उननि बाथ्रा जुदि लास्ट अपसन जुदि मार्चआवबो आरो एप्रिलावबो जुदि साख्रि होलाबा सानदो बियो गोबां लेट जासिगोन नेक्स्ट लेभेलावसो बियो जागोन आरो दा बेबायदि खालामनाय नङा आं सानो फोथायो जि नोंथांमोनाबो मिथिगौ जे इलेक्सननि सिगां रिजाल्टआ फैनाय चान्सआ दङ जिखुनु जाया गभर्नमेन्ट साख्रियाव आसामनियाव दा बेनो नोंथांमोना एसेबाबो बुजिबाय बेखायनो काट अफखौ नोंथांमोना जाहाथे लायो एसआइआवबो 100 मार्क्सनि एग्जाम जागोन बेयाव काट अफआ थांनाय बाराव एसेबां लेभेल थाङाखैमोन नाथाय एबार हाई लेभेल थांगोन पस्टआ खम आरो लोगोसे नोंथांमोननि ग्रेड 4आवथ' एग्जाम गैया खालि बावहाय स्किल टेस्ट लागोन आरो ड्राइभारावबो फिजिकेल टेस्ट दङ ड्राइभारनि फिजिकेल टेस्टआबो एबि आरो इउबिजों समान जाफागोन बेनो जाबाय 3200 मिटार्सखौ खारनांगोन हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 1600 मिटार्सखौ खारनांगोन नाथाय कमान्ड' लेभेला नोंथांमोना एसे हाई लेभेल खारनांगौ जेरै 1400 मिटार्स गाहाम खारनांगौ एसआइ लेभेलाव एसआइआव फार्स्टआवनो एग्जाम बिनि उनावसो फिजिकेल टेस्ट जागोन अके दा बेखिनि आं गासैबो नोंथांमोननो क्लियारिफिकेसन खोन्थाबाय एनालाइसिस खालामनानै जाहाथे फंबाय बिनानावमोना जुदि आसाम पुलिसाव साख्रि लानो नागिरदोंबा बेखिनि खामानिखौ मावो डेइलि वान टाइम प्रेक्टिसखौ नोंथांमोना खालामनांसिगोन आरो लं जाम्पआवथ' आरो सिनेमावथ' 20आव 20खौ लाखानांगोन जुदि लानो हायाबा थ' बे नोंथांमोननि बाथ्रासै दा बेनो बयनिसिमबो अल द बेस्ट जाहाथे जोंनि बड' जब इनफ' इउटुब चेनेलनि फेमिलि मेम्बार्सफ्रा जाहाथे साफा फिन खनसेबाव दाख्लि मोननाय बादि आरोबाव साख्रि मोनलाङो